खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 नभेम्बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गोजोनै थानो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, माखौबा साननानै सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन आरो सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मानहानि जानांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय एबा गुजुनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब लानांगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन, गुबुनजों गोरोबनो रोंगोन, गोबां गोदान खामानिखौ मावनो गोसो दुंखांगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन, गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन, सोरजोंबा गोरोबफानानै खामानि मावनांगोन, हारसिं जेबो खामानिखौ मावफुंनो हानाय नङा आरो गोब्राब जागोन, बुद्धिनि आंखाल जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, रांखावरियाव मोजां, गोबां धोन मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, बयजोंबो गोरोबनो रोंगोन, बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव खहा जागोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा, गोब्राब जागोन, नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन, जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम, सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम, सोरजोंबा रायखोमा जागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, देहाया दिनै मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, गगाजों
देहाखौ खस्थ' मोनगोन रांखावरियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन नाथाय उरां फारांबो जागोन हारसिं थानो गोसो जागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन समाजाव लोगो लेवाया बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा गोरोबनो रोंगोन बयजोंबो गोरोबनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन बबेबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुनजों गोरोबनो रोंगोन गुबुनखौ फोथायनो हागोन बयजोंबो अनसायजागोन गोग्गो थासारियाव थानो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गुबुनजों बाख्नायजागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों